Bubagra long live! Bubagra long live! Tibramotha long live! Tibramotha long live! Tini joining program BJP CPM Congress Secretary welcome! Welcome! Tini CPM BJP Congress Secretary welcome! Kasana mari panjang kabai kubai lang welcome! Tibramotha long live! Tibramotha long live! Tibramotha welcome! BJP ताई कांग्रेस CPM जाकरी जाए सिनी एक्स BSC चेयरमैन राजीव देवर्मा बनी नेतृत्वे 395 families and 1702 voters di Tipramo thawo और बरगोसर most welcome बस कागजर together जों सामं खायनाय सिनी द फानलागि चबा खायनाय एबेल बागि बना लामसुगो खाबाय खबाय लामसुगो आगामी दिनाव आं तेबा आसा खायो हेलो हाइमानो बिरोधी अलरेडी तागबो चलेम केन्द्र सुइलं थागा बन बागै सिने आनि नेफ्यू राजीव नां बनो बेलायनो हामबाय ताइ बस कांगो संत्रक सेपनाय स्ट्रेटेजी सनामनाय बायगे संबस हाबो माने एसे बरफ तो बिन दिनारा जॉइनिं खालायबाय किनि 395 फेमिली नि 1702 फुटा सिनि तिपारसा सिनि थु बसंनिने सिंतिनि जयलाम ब्लक नि आन्डर सिनि जयनि नों आगि बदल लिंक दंमोन आं आगि बिजेपि दल नि दंमोन आरो नि एक्स BSC चेयरमैन चलम ब्लक नि तिनि ताम नि बागै नों आरो बदल याखरै आरो जॉइनिं खालायबाय आरो बदल याखर मन कारण मन आ बदल कुबै तरिका हामजां मा तरिका नासिले लामु खगै चालायमु बन येसि सुलायमु आबा हेन बागै आं आ जागा खाबा थागलिया आंनिनै बबा गरानि बिसिंगो कुबै नुखा गथार नुखा अनेस्टि नुखा ताइ हादो फानि बागै जे मुभमेन्ट खायमानि आबनो सापोर्ट खायनाय महाराजानि अ मुभमेन्टआ सक्सेस खायनाय बागै बिनि बनो फाननान बागै आं तिनि अर जॉइनिं खाय ताबु गोबां मा तंखो जे बबा गरान लगी फाया बरनले तामो मेसेज नामुस आबो सोंबाय अलरेडि कक सालायजाबो दंगो सालायजाबो दंगो सिन BJP नि न सिगां नोंथांगारदि तारपरे जोंनि लगी थांनाय BC वाइज भुटान सभा आमा खायनाय गोंमा ताइबो जॉइनिं रनाय दंखो तिनी अर नों जॉइनिं रेफायमानि पुइलानि नि सामुं नासिं दाम दंनाय पुइला सामुं नासिंनो दफानि बागै सामुं दानानै बबा गरानि फुनुग माने आ लामाव हिमनानि ताइ सिनि तिपरसा एरियाव डेभलपमेन्ट खायनाय बागै